लोगोफोर थाबैनो आंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ बे मिउजिक भिडिअनि नामानो जाबाय फागला जावलिया बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानो थांगासिनो दं बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनाय जागोन एस प्रडाक्शननि इउटुब चेनेलाव लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ करिय'ग्राफ खालामदों बाबुला आरो आंजों लोगोसे बे मिउजिक भिडिअआव फाव खालामफादों मनिषा आरो अमर लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनाय जागोन जानुवारिनि 1 तारिखै स' नोंथांमोनखौ एडभान्सआवनो हेपि निउ इयार आरो लोगोसे मेरि क्रिसमास स' लोगोफोर गोजोन्थों जय बर' खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसेयैनो फैगौ क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय आं डाइरेक्सन खालामनाय दोंसे बर' मिउजिक भिडिअ फैगासिनो बेवहाय फावखुंगुर महरै दङ सिमा अमर आरो फावखुंग्रि महरै दङ मनिषा लोगोसे मेथाइखौ खनदों पवन आरो लैथोमा जों बे भिडिअखौ फैगौ जानुवारि 1 तारिखआव रिलिज होनो आखायाव लादों आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोननि अनसाय मोनगोन होनना जों मिजिंथियो जय बर' हारिनि नोंनि बै मेगननि साराया मानि मोन्दांथि होनो सानदों गोसो हांखुर मोनथिनो नोंनि राव साना सानफ्लांगारो नोंखौ मोनाब्ला दैया बारजुमो फागला जावलिया नोंनि थाखाय सना दिवाना जावलिया नोंनि थाखाय फागला जावलिया नोंनि थाखाय सना दिवाना जावलिया नोंनि गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइवेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091992 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.